phải trường đọc hay chuỗi bye bye sẽ gặp bay này nấu thằng ăn này hello logofor khulumbai good morning boy nisimba bao giờ đó sẽ khen phật lấy được गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ नै जोंहा दिनै बिनानावमोननियाव दिनै सानबैसे जागोन सानथाम जाबाय हरनै जाबाय आरो दिनै थांनो ओंखारदों माने दिनै थांगोन इमारजेन्सि खामानि ओंखारबायनो आंहा थांनांगौ जाबाय दा आङो थारमाने थांथ'वा सानदोंमोन साननैसो थाबावनो सानदोंमोन प्लेनिंआ आंना ओमफ्राय दा जाला थांनांगौ जाबाय ओंखाम बोथिसे जानानै थांबावनोसै फुंनि दा टाइमा 8टा बारबाय ओमफ्राय जागासिनो बिनानावा दिनैनि ब्लगखौबो नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालांदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायजेननोसै बिमाया जोंना फुलेलि जानो आलु आइया मालाय दैमायाव दुगैनो थांनो नागिरदों बियानि सानैजों साथामजों आरो बियाय सानै ओमफ्राय बियानिजों मालाय दैमायाव गोजोमहैनो नागिरदों आलौ होननो नागिरदों आंहाबो थांनो हागौमोन खिन्थु दा आंहा दैमायाव दुगैनाय माबायाना आरो माबा जादों असुबिदा जादों ओंखायनो दैमायाव दुगैनो हाया बोरैबा नाङो ना गंगामानि सायाव बिदि दुगैनो ना सुजुमा नै बागानपारा बाजाराव थांदोंमोन आइया मैगं लाना फैदो थिखांथारबाय नै दाउबो लानानै फैदो दाउ जरासे नायलाय लिबलिया मा लाबोदों होनदों नै फिथा लाबोदों मोनसे बाबा बिदि जाया जाला दानियानो लेथ्रा मुगैबाय लाफा सायनो नागिरदों आं लकेल लाफा मैद्रु जानो मैद्रु दाउ लाबोदों अमाबो लाबोदों दाख्लै दाउ थैनाय जायै दोनलाजोबना दं मोनसे समाव दोनलायलायदोंमोन सुजुनाय फोरोंना दोनदोलाय सानजुमा मानो फोरोङो सुजुनाय बिदि सानजुमा थाखाय खिथानि दा नै लोगोफोर अमा बेदर संगासिनो बेखौ लाफा मैद्रु संगासिनो आङो जोंहा दिनै थांसिगोनखाय लास्ट खाना दिनै गरम खानाया नै अमा बेदर ब्रकलि आलु ओमफ्राय नै आइया दाउ गोदागासिनो देन्जार खानालाय लोगोफोर दिनैनि आवलाया नै बेखौ ओमफ्राय आङो लाफा मैद्रु बैग्रि जानाया गुंग्राय मेनलायनो नखसे मान लाथारदों ओरैबायदि बैग्रि जाखायो बिसानो गथ'आ ओंखाम जाबाय थांनोसै जोंहा अमा बेदर जाखांबाय ओमफ्राय दाउ बेदर लाफा आइयाबो गोदान सोलोंदों नामा आइयाबो गोदान सोलोंदों आखाइ होथेनायखौ दे बाबाखौनो देखायगोन अमा बेदर होनबा बिदा खन मोनानो जोबजोब्बाय प्लेटजों खालि बिहामजोआ खेबनै माने लांबाय बिराद गोथाव मोनो जाफेरनाय जायाना बेदरखौ दे नै लोगोफोर ओंखाम जानोसै जोंहाबो अमा बेदर दाउ बेदर ओमफ्राय नैबेखि लाफा मैद्रु आरो दालि दंबावोसो दालिखौलाय मा नायबावनोसै एथ' गोथाव थानानैलाय नांला दे दालिखौ जानोसै बिब' बिनानाव जोंहा लास्टाव सानसुमायाव फैगासिनो दा जइन जाफैथोंसै आंहा जि थास' खानो थांनो लुगैसोदोंमोन अकस्मात थांनांगौ जाबाय दा थाङाबाबो उपाय गैया थास'आनो गैखाया थास' बिथ'रानो गैया नै एबार बिसोरनि गामियाव थांनाय बोसोरावबा ओरैबायदि थास' खायखाय जादोंमोन लांदोंमोन बिराद गोथाव जादों लामिनि लाफाना लामिनि लाफानो गामिनि सालायानो गिदिङो आंना बेदर जायै नै खावसे एसे सालायदों मैयाबो प्लेटनै आलासि न'आव जाखाबाय आरो मोनायावबो ना जाखायो बिसोरनाव नायहरफिनबावो नामा जानो गिदिरथार
Morinya kan sana. Apa lama kah? Mana deh? Mana? Tangan nih. Nunggu tangan kasih deh. Bapak ubah tangan sampai kapsi. Terus dilepas. Kalau, hah? Jadi kak? Sanksinya mana tidak? Pegang kan nanti. Kapan nunggu? Kayak nih bego sana dan bego mah bego. Tebel dah sana. Baru lagi. Yang kawan splash baru lagi. Malah terus sangat lagi. Oh, itu pun jago nih. Sandro, apa? Aku jago sana. Kali ke sana. Kenapa ini aku tuh sana? गथ'आ न'आव थाङानो सोरनि गथ' बियो गावनि न'आवनो थाङा आलासि जाफैनायानो न'आव थाङानो नै डेभिड दादाया थालांसैनो दोनगोन ना दोना दादाखौ दोनगोन दोना दोना लाखियानो नै लाखियो माथो लाखिया नाय दादाया गुवाहाटियाव थांनो नागिरदों नाजाय बोलाय नाजाय थाङानो लाखिगोन ना लाखियाबा नोङो लाखियो लाखिबा लाखिया आं थांसै थादोबा डेभिडजों आं थांनो दै फैदों जोङो रिल्स बानायदों जों हाग्राबारियाव अबेयाव बिबार जोङो बिबार बारियाव बेरायनो फैदों थांनो ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय रेडि जाजोब्बाय दा एसे मोननैसो रिल्स बानायदों जों बिब' बिनानाव जायाबाबो ओमफ्राय दा थांनोसै नै जाबाय मा मोजां गाननानै थांबा आङो एकदम थांनोनो बाथारदोंमोन थाङाबा उपाय गैया फैफिनगोन र' आरो बैसागुआव आलासि जाबाय डेभिड बिदा फंबाय एखे ड्रेस गानदों बाय जोंहा थांनोसै बायगोन दे सासेयाबो दा नोंसोर फट' खेबदो लायाव बेसरबारियाव औ सेम ड्रेस गानदों सेम गस्ला गानदों बा मालाय थांनो ओंखारबाय लोगोफोर नै जोंहा दा टाइमा 2ता 2:30 जाबाय खोमा नै बाबा पिलपिलि लांफैदों न'सिम एसे थाबायनांगौ ना गरमखाय दा थाबायनो बादों ओंखायनो पिलपिलि लिंहरबाय ओमफ्राय नै जरा सानैयाबो जुरबा सानैयाबो थांफानो ओंखारदों सासेया थांफानो नागिरदों डेभिडआबो जोंजों गुवाहाटियाव गुवाहाटियाव नङा सरि ट्रेन गाखोनो बावदोंसो सासेया दा दाय जालायगोन न'आव थांनो होनबा सासेया दाय जालायसिगोन मालाय एखे ड्रेस जोंलावबो जिरायगोन नै ओमफ्राय जोंखौ दोनलांनो नागिरदों बागानपारासिम बास स्टेन्डसिम दे थांसै दिनै गाबला सुजुमा फुंगारिया फुंगारि होनलायदों थांसै आइ थांसै दिनै गाबला सुजुमा दानो सानथामल' जाबाय नालाय गाबला गोबाव थाबाथाय बोरैबा नाङो बाय बाय दे आइ itu sedih bilang side ना बाय दख'नायानो गेवबाय आंना दख'नायानो थाला जाबाय हा थाहैनो हागोन जेरैबायदि आंखौ कन्ट्रल खालामनो हानो नालाय डेभिड बुंनायानो 4:30 जाखायो बबादा आंखौसो बुफिनगोन नोङो डेभिड अबाव थांनो बेहा ट्रेनाव गाखोनो थांनो नागिरदों ओमफ्राय बेहा गुवाहाटियाव थांनो नागिरदों रावबो खिथायाखै बिसोरनो अबाव थांनो नागिरदों टेम्पु नेगासिनो लोगोफोर टेम्पुआनो थांथ' मानसि जाथ'वाखै बागानपारा सकआव दं दांदांदांथारनै
नैबेखै दङ शिव बाबानि मन्दिर ओइ गुटियाव मालायनो थांनो टेम्पु नेगासिनो टेम्पुआनो मानसि फुल जाथ'वाखै आरो सालोंबावसै नोङा ओइनो दखानावसो थानैबो गाखोनो हानाय मोनबालाय इयावनो थांग्रोनो हागौमोन थांसिगोन गारियानो दाबो मानसि जायाखै साहा लोंनोसै गाइखेर साहा लोंलांसै सानसुमा साया सै लोगोफोर नै गारिया फुल जाहांबाय गथ' सानैया एकदमबारे डेभिड फैदो माया थाङानो बिथिं थांजाया ओइ दालाय उनखैसो थांबावनो नागिरदों उनावसो गाखोबावनो नागिरदों अ डेभिडा उनाव गाखोनो होथ'नांगौनो अ बेखिं गाखोनो दा बैखैसो बारलांबावगोन आं सानैखौ नायनो हाथारला अ नों बेयावनो था हेन्डिमेन जानानै हेन्डिमेन बागानपारा आरो बागानपारा ए फाय ट्रेन गाखोनोसै फाय फाय ओइ र' ओइ मानो उठानाय बाय बाय ada kapsul ini ya di Barkia bye bye bisa deh bye bye cái cặp bay này nấu thằng ăn này nắp một cái răng जालुकबारि मोनबाय लोगोफोर नै बागानपारानिफ्राय फैनानै जालुकबारि मोनफैबाय नै चलो